फैबाय थानाय 20 तारिखनिफ्राय बीपीएफ सरकारा चेक राननाय हाबाफारिखौ जागायसिनगोन। इहुथनि 2 लाख, वुमेन सेल्फ हेल्प ग्रुपनि 15,000, विकलांग पार्सन, हेन्डिकेप पार्सनफोरनि चेक, हाफ पाट्टा आरो बेजों लोगोसे सिनियर सिटिजेन बैसोगोरा सुबुंफोरनि चेक राननाय जागोन। आईबीएस 10,000 पर पार्सन, मोनसे समस्थियाव 12,500 जन 50,000 बेनिफिसियारिफोरा 10,000 थाखा मोनगोन। जोङो इलेक्शनाव जाबायदि खोथा होदोंमोन बे खोथाखौ जोङो लाखिनानै हाबाफारिखौ मावफुंनो जागायबाय आरो 20 तारिखनिफ्राय रानजेननानै फेब्रुवारि दाननिनो 27 तारिखआव बे चेक राननाय हाबाफारिखौ फोजोबगोन। अफिसियेलि राननाय जागोन। सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन अफिसनिफ्राय नोंथांमोना नटिस मोनगोन आरो गावबागाव समस्थियावनो थानानै नोंथांमोना चेकखौ लानो हागोन। आङो गासैबो रायजो राजाफोरखौ चेकखौ गावबागाव समस्थियावनो मिटिंआव फैनानै चेकखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय। थेंक इउ।